बुहुमनां आइजो सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बाजुगावनि गामियाव आइजो सान फालिदों। गुबुन गुबुन ओनसोलाव फालिनाय बादि बाजुगाव गामियावबो SRLM आरो JJM जों लोगो लानानै बाजुगाव गामिनि जौगाथाय आफादा बुहुमनां आइजो सान फालिदों। हाबाफारियाव गामि आरो समाजाव गोबां बिहोमा होबोनाय आइजोफोरनो मान बान्था होनाय जायो। गाहाय बुंथिगिरि महरै गसाइगाव महकुमा खुंथायनि लेङाइ खुंगिरि मौसुमि नाथ ACS आरो कसुगाव सोलोंथाइ बिफाननि BRP सोमखोर नार्जारी बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों। लोगोसे आइजो माहारिखौ मान होनायजों बाजुगाव गामियाव गोजोननि हानजा सुरनाय हाबाफारिबो लानाय जादों। दिनै बुहुमनां आइजो सान जानायखाय बे सानजों लोब्बा लाखिनानै दिनै जोङो बाजुगाव गामियाव जोंनि बाजुगाव भिलेज डेभेलपमेन्ट कमिटिनि बानजायनायावहाय आरो SRLM आरो JJM जों जोङो लोगो लानानै दिनैनि बे आइजोफोरनि सान फालिनायखौ जोङो गाजा गोमजायै जोङो फालिदों। मानोना दिनै बुहुमाव गासैबो मानसिफ्रा एबा सुबुं माहारिफ्रा आइजोफोरखौ मान होनायजों लोगोसे बे सानखौ फालिनानै दिनै आइजोफोरखौ मान होनाय बेखौ मोनसे एक्सटेन्ड खालामनायखौ नुनो मोननाय जादों एबा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो जों दिनै बाजुगाव भिलेज डेभेलपमेन्ट कमिटिया जोङो गोबांथार कालारफुल प्रग्रामफोरजों लोगोसे जोङो दिनै बेवहाय गोबां आइजोफोरखौ लानानै जोङो हाबाफारि दिनैनि जे इन्टारनेशनेल वमेन्स डे जों बेखौ फालिदों। आरो बे जोंनि हाबाफारियावहाय जोङो जाय आइजोफ्रा समाजाव गोबां बिहोमा होदों, गाव गावनि न'खरखौ नागारनानै समाजनि थाखाय खस्थ' खालामनानै बेबादि बिहोमा होदों, बेबादि आइजोफोरनो जोङो मान बान्था बावदों। बेजों लोगोसे जोङो गसाइगाव महकुमा खुंथायनि एसिस्टेन्ट कमिशनार मौसुमि नाथ ACS बिथांखौबो जों आलासि महरै हांख्रायदों। बेजों लोगोसे JJM नि चिफ एक्जिकिउटिभ इन्जिनियार रुपेश्वर ब्रह्म सार बिथांखौबो जों हांख्रायदों। बेजों लोगोसे सोमखोर नार्जारी BRP कसुगाव एलिमेन्टारि बर्डनि बिथांखौबो जोङो हांख्रायदों। आरो बिथांमोननिफ्राय जोङो दिनै आइजो सानजों लोब्बा लाखिनानै जोङो गोबांथार आइजोफ्रा माबोरै समाजाव जौगानांगौ आरो आइजोफ्रा माबोरै न'खर दानांगौ, बेजों लोगोसे माबोरै जोङो बे गुवार बुहुमाव गाव गावनि फिसाफोरखौ गियान होलांनांगौ आरो समाज दानायाव बिहोमा होनांगौ, बेबायदि जों गोबां गियानखौ सोलोंनो मोनबाय। आरो बेजों लोगोसे बेल' नङा, जोंहा दानो बे समाव हाबाफारिया जोबनाय लोगो लोगो जोङो गामि फोसाबस्रांनाय जों हाबाफारिबो लादों। जोङो दिनै बाजुगाव भिलेज डेभेलपमेन्ट आरो SRLM आरो JJM नि बानजायनायाव जोङो जुथायै दिनै बे गामिखौ जोङो सिबस्रांजोबगोन आरो साब सिखोन लाखिनायनि हाबाफारिखौ जोङो समाजाव जोङो मावनानै दिन्थिगोन।